गिबि गिबियावनो जोंनि मिडिया नोंथांमोन दिनैनि NLFB सानजामारि डिजेनेरेट केम्पआव नुजाफैनो हानाय गासैबो नोंथांमोनखौ आं साबायखर बावो। मानो होनोबा सानथाम सानब्रैसो जाबाय कि एम बाथा आर्मि चिफ NLFBनि बिथांखौ हमदों बा जेलाव लांदों बेफोरनि खोथा बहुद बानसावलायनाय खोनादों मिडियायाव आरो माबाफ्राव इउटुबफ्राव। दा बिनि थार गुबै जाथाया मा बेखौ आं फोरमायनो थांगासिनो दङ। 25 तारिख जुलाइ जायगाया जाहैबाय काजलगांव सानजौफुनि टाइमाव सानै पुलिस पार्सनेल थांदोंमोन आर्मि चिफखौ लोगो हमनो, एम बाथाखौ लोगो हमनो। एम बाथाया न'आव दंमोन, बिनि उनाव बियो काजलगांवआव फैदोंमोन ओरैनो बेरायनो होननानै। बे समावहाय स्पेशल ब्रान्चनि सासे अफिसार दंमोन लाटुक दास आरो मनेस्वर बे OC क'क्राझार। बिसोर सानै मानसिया थारमाने NLFBनि आर्मि चिफ एम बाथाखौ नोंखौ लोगो हमनांगौ, नों बहा दं होननानै कन्टेक्ट खालामनानै थांदों। बिसोरो सानैबो सिभिल ड्रेसाव थांदों 25 तारिख जुलाइ सानजौफुनि टाइम। ज' लोगो हमलायनानै रायलायनानै साहा लोंलायनानै चावमिन जालायनानै बिसोरो बुंबाय कि SP लेंहरदों, माबा मोनसे खोथा रायलायनांगौ दं होननानै। अब्ला बिसोरो साहा लोंखांनानै ज' नोंखौ SP लेंहरदों होननानै क'क्राझाराव होननानै लानानै फैदों। जेब्ला ज' फैयो जोंनि आर्मि चिफआ एम बाथाया गावनि पार्सनेल गारियाव दंमोन आरो लाटुक दास स्पेशल ब्रान्चनि अफिसार आरो मानेस्वर बे OC क'क्राझार बिसोरो आलदा गारियाव आरोखि सिभिल ड्रेसाव इउनिफर्म गैया आरोखि। बिसोर जेब्ला लानानै फैयो गेजेर ससेयावहाय फैयै फैनानै बिसोरो SP अफिसाथ' क'क्राझार टाउनावसो नालाय, ओमफ्राय बिसोर मा खालामखो ओरै फैनाया फैदों, फैयै फैनानै जेब्ला थिथागुरि मोनो फ्लाइअभारजों थांसै होननानै लाना थांदों आरोखि माबाखौ जोंनि आर्मि चिफ एम बाथाखौ। जेब्ला फ्लाइअभार मोनो अब्ला बुंबाय सराइकेलायाव गेस्ट हाउसआव थांसै होननानै। अब्ला मा खालामखो सराइकेलायावहाय 7 बेटेलियन दङ आसाम पुलिसनि APPN दङ 7, बिनि गेस्ट हाउसआवहाय थारमाने लाना थांबाय कि SPआ नोंखौ सावरायनो होनना लिंहरदों होननानै। खबर मोननाय लोगो लोगो जोंनि सेंग्राफोर माखासे थांफादों, बिथाङाबो दंमोन आरो बेजों लोगोसे जोंनि माखासे काउन्सिल मेम्बार्सफोर दंमोन, बिसोरबो थांफादों। ओमफ्राय बिनि उनावहाय जाहैबाय लाटुक दासबो दंफायो बेजों आरो OCबो दं मानेस्वरा। बिनि उनावहाय बे 5टा 6टा 7टा एराउन्ड 5 PM आवहाय मा होनोमोनलायो माबा फैदों SPआ जोंना बे क'क्राझारनि SP बे मा होनोमोनलायो पुष्पराज सिं सारा थारमाने बेखौ लोगो हमफैदों आरोखि। बेखौ लोगो हमनायाव जेबो खोथा रायलायाखै, मोनसेल' खोथा बुंदों न'आव मारै दङ मारै गैया मोजाङै दंजोबो होननानै बुंनायाव एसे खोथा रायलायनायनि उनावनो मोनसेल' खोथा बुंना फैदों बियो, आंनिफ्राय देरसिन अफिसार फैगासिनो दङ नोंखौ लोगो हमनो, नों थाथ' आं थांसै होननानै। ओमफ्राय थायै थाबाय। दाना बे गेस्ट हाउसनिफ्राय जेब्ला 9:30 10:30नि गेजेराव देरसिन अफिसाराथ' फैयाखिसै, SPनि देरसिनथ' फैयाखै, जायखिजाया उदालगुरिनिफ्राय पुलिसफोर फैदों आरोखि पार्सनेल पुलिस माबा DSP ना माबा होननाय खोनादों, बरा ना मा आंथ' एक्जेक्ट नामखौथ' मिथिला। ओमफ्राय बिसोर 9:30 10:30नि गेजेराव फैनानै जिखिजाया बुंफैदों नोंखौ उदालगुरियाव आरो सावरायनो लांनो नागिरदों होननानै बिसोर गारि गंनै फैदों बलेर'। बिनिफ्राय आदा बाथाखौ बा जोंनि आर्मि चिफखौ NLFBनि आर्मि चिफखौ बिसोरो सराइकेला बे 7 APPNनि गेस्ट हाउसनिफ्राय बिसोर लाना थांदों। बिसोरो जुदि प्रि एन्ड प्लान नङामोनबा बिसोरो उदालगुरिनि पुलिसफ्रा फैदों काराइगावजों, बिसोर थांदों 7 APPNआव। जेब्ला जोंनि आर्मि चिफखौ लाना थांनो नागिरो उदालगुरियाव, बिसोरो क'क्राझारजों थाङाखै, बिसोर दस्रा रुट थांदों आरोखि। लामाया थारमाने बबेजों फैदों बेजों हाबाखै, बिसोर थारमाने दस्रा रुट लादों आरोखि बाया बहलपुर। खिन्थु जानाखि उदालगुरिनि पुलिस पार्सनेलफोर फैफादोंमोन पुलिस अफिसारफोर फैफादोंमोन, बिसोर थारमाने बे बहलपुरनि लामाखौ मिथिया। ओमफ्राय बेहाय बहलपुरनि लामाखौ दैदेनलांदों बे स्पेशल ब्रान्चनि लाटुक दास ओमफ्राय मा होनोमोनलायो बे क'क्राझार टाउननि OC मनेस्वर बे, बिसोर सानैया थारमाने बहलपुरसिम दोनलांदों आरोखि माबाखौ मा होनोमोनलाय जोंनि आर्मि चिफखौजों आरो माबाखौजों मा होनोमोनलायो बे उदालगुरिनि जानाखि पुलिसफोर फैदों गारि गंनै बलेर' गंनै फैदों आरोखि गुफुर। बिनि उनावहाय थाङै थांबाय। जेब्ला माबा जायो मा होनोमोनलाय एराउन्ड लाइक 3टा बा 3:30नि गेजेराव फुंनियाव लांनांगौआ उदालगुरि माबायावसो लांनांगौमोन, मा होनोमोनलायो थानायावसो लांनांगौमोन, पुलिस स्टेसनावसो लांनांगौमोन।
बिसोर मा खालामखो बाया आरो खालायगावआव सोना दोनदों आरो बेबो खालायगावआव थारमाने माबायाव सोना दोनदों बिसोरो थारमाने माबायाव पुलिस स्टेसनाव जेब्ला साराय तिनथा लोगो मोनहैयो बिसोरनो साहा होदों दे नोंसोरबो दिनै थाथ'दो गाबोन फुङावनो एसपिआ लोगो हमफैगोन होननानै थगायनानै दोनलायबाय बिनि उनावहाय दाना गैया जेब्ला जोंनि मानसिफ्रा नागिरबाय थायो जोंनि मानसिफ्रा एसपिनाव फन खालामबाय एसपिआबो आं मिथिया होनो डिएसपिनाव फन खालामबाय एडिसनेलनाव फन खालामबाय मिथिया होनो जेब्ला बिसिबांनाखि पुलिस थाना दङ जोंनि जानाखि इनफरमेसन सेल दङ जेब्ला जोङो बेखौ जोङो माबानानै फाथायनानै मोनो खालायगाव दङ होनना जों एक्जेक्ट इनफरमेसनखौ मोनबाय जेब्ला जों थाङो मानसिखौ अलरेडि दाना लानानै थांलाय माजबाटआवहाय लानानै थांलायबाय खालि दङमोन गारि जोंनि आर्मि चिफजों गावनि पार्सनेल गार्ड दंफायोमोन ओमफ्राय पार्सनेल ड्राइभार दंफायोमोन बिसोर सानै ओमफ्राय गाव बे आर्मि चिफ बेखौ लानानै डाइरेक्ट माबायाव लांलायबाय माजबाटआव जेब्ला माजबाटआव लाङो अब्लासो घटनाया जाहैनोसै अब्लासो जाहैनोसै घटनाया जोंनि आर्मि चिफखौ ओरैबायदि दारायाव खोख्लैदों माखासे थारमाने माबा मा होनोमोनलायो आन्डार आइपिसि आन्डार सेक्सन 120B 121 121A 122 387 506 आरो एडेड सेक्सन दंबावो आर्म्स एक्ट आरो बेखौ खोख्लैनानैहाय जोंनि आर्मि चिफखौ साइन होदों कि नोंना एभिडेन्स दङ कि नोङो थांनाय बे ब्लाना माथाय एक्जेक्टलि आंबो मिथिया दै जिखिजाया गेजेर ससेयाव नुलाबायदोंमोन ब्लाना माबा बड'लेण्ड लिबारेसन आर्मि ना माबा होननाय बे संगठनजों लोब्बा दङ बे दानायाव होननानैहाय बेखौ थारमाने बे नोंखौ बेयाव माबानाय जादों होननानै बुङो आरोखि मानो होनबा नोंना एभिडेन्स दं होननानै दावहारु मानसिया टंग्लानि बे मानसिखौ अलरेडि बिसोरो ब्लानि माबायावहाय हमखादों बे मानसिखौ जेब्ला हमो अब्ला बेखौ थारमाने सुथ्रुआ जोंनिया दस्रा हारि नङा दै जोंनि बर'आनो हिन्स होबाय आङो बे मानसिखौ दावहारु जानाखि सिखाव बेखौ थारमाने रिमाइन्डआव लाबोफिननानै जानाखि बुंहोदों खोथाफोरखौ जेब्ला जोंनि आर्मि चिफआ लोगो मोनो खिन्थु दावहारु होनायखौ मानसिखौ सिनाया रायलायफेरनोबो मोनाखै बे मानसिया थारमाने जोंनि आर्मि चिफखौ बुंदों बे इनभल्भमेन्ट दङ आरो बेनो माबा खालामनो होदों इनसिस्ट खालामदों कि ब्लाखौ दानांगौ होननानै उइदाउट एभिडेन्स बिनि होनाय लोगो लोगो जोंनि आर्मि चिफजों एसे गुद्दा गुद्दि जालायलायदों आरोखि पुलिस स्टेसनावनो आं सिनायावसो नों आंखौ बोरै होनखो होननानै बिनि लोगो लोगोनो कर्टआव लानानै थांबाय कर्टनिफ्राय लोगो लोगो जेराव लानानै फैबाय जेराव लाबोनाया जाहैबाय माबायाव मा होनलायो 26 तारिख मोनायाव 5टा अराउन्ड उदालगुरि डिस्ट्रिक्ट जेराव लाना फैदोंमोन दाना बिनि अखानायै बिनि मोनायाव जेब्ला बे दावहारु सिखावा मानसियाथ' आरो उग्रपन्थी नंगौना नङा मिथिया दावहारुखौथ' जोंथ' सिखावसो होनना मिथियो नालाय ओमफ्राय बियो जेब्ला जोंनि आर्मि चिफ उन्दुनाय खाथियाव फैनानै बे निमाहा बिफिदों आरोखि कि देख सार आं बुंनांगौ नङामोन नाथाय उफाय गैयैयाव आं नोंनि नामखौ लानांदों दस्रानि थिननायाव नङाबा आंनि लाइफआनो माबा खालामनो नागिरो होननानै बिदि होननायाव थारमाने बे बुंनांदों होननानै बे दावहारु जानाखि दा उदालगुरि डिस्ट्रिक्ट जेलाव दङ बे मानसिया रोखा होगोन आरोखि बे मानसिखौ सोर फान्दायदों सोर बुंहोआ बे नामखौ दा बुंथ'ला फैगौ समाव बुंगोन मानो होनबा गासैखौबो डिसकस खालामजोबजाया मानो होनबा माखासे खोथाफोर थायो आरो माखासे इनभेस्टिगेशननि खोथा थायो बेखायनो जोङो माखासे खोथाखौ जों डिसक्ल'ज खालामा आरोखि जिखि जाया दावहारु सिखावा फान्दायदों आरोखि दावहारु सिखाव हारसिं फान्दायाखै थर्ड पार्सन इनभल्भमेन्ट जादों आरोखि बे जाहैबाय ओमफ्राय जों एसपिनाव सोंदों मानि थाखाय बिदि खालामबाय थादों होननाया पलिटिकेल प्रेसार होनदों जानाखि दा एनआइए दङ दा एनडिबिनि जानाखि दा बिथांमोना बा बिदामोना बा फंबायमोना दा साननांगौ लागाय बे बिसोरखि बासायगोन दा बे जोंनिखौबो जुदि हमदोंबा बेखौनो जुदि दासिमाव जुदि लांदोंबा बिसोरखौथ' लांगोन बेखौ नुदों आरोखि आङो दा जुदि बेखौ जुदि एनआइएआवहाय जुदि लांबायबा बेनो बे केसखौ नोंसोर मिथिखायो बे केसआवहाय जोंनि एमबाथाय इनभल्भमेन्ट गैया खामान होदों जानो हागौ जुदि खामानावनो जुदि होनायावनो जुदि बेखौ जुदि सोदोंबा मोनसे संगठनावहाय खामान होग्रा सुप्रिम खामान होग्रा थायो प्रेसिडेन्ट बेनि आन्दाराव थायो जिएस बा प्रेसिडेन्ट गैयाबा भाइस बा जिएस गैयाबा एसिसटेन्ट थायो बिनि उनाव खामान्डार थायो बिनि उनाव खामान थाङो नङा होनबा बिनि उनावसो आर्मि लेभेला मा खालामो एक्जिकिउट खालामो जानाखि अपारेसनानो जाया मानो माबायानो जाया मानो दा जुदि खामान होग्राखौ जुदि हमबायबा बा साजा होयोबा साननानै ला आरो बिनि गोजौआवबोथ' अथ'रिटि दंमोन
दा बिसोरबोथ' थांजोबगोन बिदिबा जानाखि एक्जिकिउट खालामग्रा बिसोरबोथ' थांगोन बिदिबा सोरबाया माबाबाय जेनेबा जोबनानै थांबाय दुखुनांथाव बाथ्रा बेफोरो थैनानै थांबाय खिन्थु गासैखौबो थारमाने ल'आ आखायाव लाजोबगोन आरोखि बिसोरखौ दा बिसोर सानदोंमोन खोमा जानाखि जोंनि आर्मि चिफखौ आङो जा बुजिनायाव आंनि साननायाव आरोखि ना ओरैनो पलिटिकेल प्रेसार होनानै मास मोनसे मोननैसो जेलाव दोननानै बख'फिननो जाहाथे मानसिया एसे सोलायथों एसे अख्रा सानदोंमोन खोमा खिन्थु बेबायदि फान्दायनाया दा एसे गाज्रि लामायाव आगान सुरनाय बायदि मोनदों आरोखि बे पार्सनेलसो बियो बे पार्सनेल बुंनाय माने बे नुहुरखानायखा जुदि सासे जुदि बिदि गोनांखौ जुदि सोबायबा बाखियालाय माथो दंबावो बेल'थ' नङामोन इनभल्भमेन्टआव 2015नियाव 14-15नि जानाखि जाथाय जानानै थांनाय बेखौ जे लांबाबो गासिबोथ' ओंखारजोबगोन गासिबोथ' लांजाजोबगोन दा बे खोथा आरोखि दा आङो जोंनि दा बिटिसि सरकार मानगोनां जोंनि CM बिटिसिनि माबा प्रमद बर' सार आं खावलायनो सानो जानाखि एकर्डआ जानानै थांबाय NLFB हिसाबै जों रावखौबो नासयाखै रावजोंबो जों बुलायाखै जों रावखौबो गावथाराखै जों रावखौबो बुथाराखै इनफेक्ट जोंखौहाय जेब्ला इनफरमेसना बिसिनाव दंजोबो मानो होनबा 25 थारिखआव जेब्ला काजलगावआवहाय जोंनि आर्मि चिफ M बाथाखौ जानाखि लाथुक दास आरो मनेस्वर बे OC सिभिल ड्रेसआव थांना लायदोंमोन बिनि सानसे सिगां बा ओइदिनखालि मिटिं जानायनि जोंनाव इनफरमेसन दङ एक्जेक्ट डेटखौ मिथिया खिन्थु सानसे सिगां बा ओइदिनखालि मिटिं जादोंमोन कि बाथाखौ माबा मोनसे सरासनस्रा पलिटिकेल प्रेसाराव माबा मोनसे खालामनो दोनथ'नि होननानै मानो होनबा संगठनखौ थारमाने इनफरमेसन जों मोननाय मथेबा जोंनिया मोननै फेक्सन जानानै दं दा मोनसे एक्सपेल जानाय मोनसे फेक्सन दङ दा ओमफ्राय जोंनि फेक्सन दङ दा बिसोरखौ जोंनि आर्मि चिफखौ आं उदालगुरियाव थांदोंमोन लोगो हमनो होननानै आङो लोगोथ' मोनाखिसै जिखि जाया आङो सासे मानसिनिफ्राय सर्स मोन्दों इनफरमेसन मोन्दों जोंनि इनफरमेसन सेलनिफ्राय थारमाने मेसेज होलांदों कि आंनोहाय बेखौहाय थारमाने आर्मि चिफ M बाथाखौहाय NLFBनि जानाखि दारा दङ होनाय बेयावहाय बिनि केसाथ' फिसा नालाय बेखौथ' थाब गगोन उइदिन द 15 to 20 डेजनि गेजेराव गगोन जानाखि IPC कड माबायाव आन्डार सेक्सनाव होनाय बियो लयार लाबानो गयो नालाय दा NLFBनि केसाव थाङाखिसै बिनिया 2015नि केसखौथ' नोंथांमोना मिथिगौदां मानिमोन बेलाय केसालाय नोंथांमोना साबसिन मिथिगौदां मिडियानि मानसिफ्रा 14 ना 15 2014-15 जानाखि NIA घटनाया जानो हागौ 2014 खिन्थु NIA आखायाव लादों 2015 नोंथांमोना बिराद मोजां मिथियो आरो जोंनि रायजो राजाफ्रा मिथियो घटनायाव दा बे घटनायावसो बिथांखौ दा लाना थांबाय बेखौ जुदि नोजोर बोनानै नायोबा जोंनि आर्मि चिफखौ M बाथाखौ दा सानबानि थाखाय NIA जुदि रिमाइन्डआव लांदोंबा NIA NLFB आफाद थानाय समाव गैयामोन बिनिया जों रावखौबो बुथाराखै रावखौबो दमबो होआखै जोंनि जेबो केस गैया NLFB आफाद हिसाबै M बाथाया नाथाय बिनि केसा NDFBआव थानायाव जादों दा बेखौ जुदि बाव लांबायबा साननांगौ बाथ्राया बेसो बेखौ थारमाने पलिटिकेलाइज माने खालामनो नागिरबाय दा जुदि जोंनि M बाथाखौ आर्मि चिफखौ NIA जुदि लांबायबा माबायाव लांदों दा मा होनलाय एक्जेक्ट लकेसना माबायाव सानमारियाव बे CBI आरो NIAनि कर्ट दंना सेसन जाज ना माबा दङ बे जायगायाव लानानै थांदों दा 5 डेसनि रिमाइन्डआवहाय कर्टआव लानानै थांसिगोन NIA दा दुखुनांथाव बाथ्राया आं बेखौसो बुंनो थांदों जानाखि सान्थि सुक्ति जादोंमोन बिटिआर एग्रिमेन्ट 2020आव दा बेखौ जुदि रेफारेन्स जुदि जों लानानै जुदि नायोबा दा आरो बेखौ जुदि NIA आव जुदि सोहैफिनदोंबा NLFBनि आर्मि चिफ M बाथाया गैयाबाबो 20 बा 25 बोसोर NDBआव मावबोबाय बे गुदुं गुसु गोखा गोखै सोर मा खालामदों सोर मा खालामाखै गासिबो A to Z मिथिजोबो बेखौ जुदि लांबायबा जानाखि दा NIA दङ दा NDBनि जानाखि दा बिथांमोना बा बिदामोना बा फंबायमोना दा साननांगौ लागा बे बिसोरखि बासायगोन दा बे जोंनिखौबो जुदि हमदोंबा बेखौनो जुदि दासिमाव जुदि लांदोंबा बिसोरखौबोथ' लांगोन
बेखौ नुदों आरोखि आङो। दा जुदि बेखौ जुदि NIA आवहाय जुदि लांबायबा बेनो बे केसखौ नोंसोर मिथिखायो, बे केसावहाय जोंनि एमबाथाय इनभल्भमेन्ट गैया। खामान होदों जानो हागौ, जुदि खामानावनो जुदि होनायाव जुदि बेखौ जुदि सोदोंबा मोनसे संगठनावहाय खामान होग्रा सुप्रिम खामान होग्रा थायो प्रेसिडेन्ट, बिनि आन्दाराव थायो GS, बा प्रेसिडेन्ट गैयाबा भाइस, बा GS गैयाबा एसिसटेन्ट थायो, बिनि उनाव कामान्डार थायो, बिनि उनाव खामान थाङो, नङा होनबा? बिनि उनावसो आर्मि लेभेला मा खालामो, एक्जिकिउट खालामो, माबाया जाया माने। दा जुदि खामान होग्राखौ जुदि हमबायबा बा साजा होयोबा साननानै ला आरो बिनि गोजौआवबोथ' अथरिटि दंमोन, दा बिसोरबोथ' थांजोबगोन बिदिबा, जानाखि एक्जिकिउट खालामग्रा बिसोरबोथ' थांगोन बिदिबा। सोरबाया माबाबाय जेनेबा जोबनानै थांबाय, दुखुनांथाव बाथ्रा बेफोरो, थैनानै थांबाय, खिन्थु गासैखौबो थारमाने ल'आ आखायाव लाजोबगोन आरोखि बिसोरखौ। दा बिसोर सानदोंमोन खोमा, जानाखि जोंनि आर्मि चिफखौ आङो जा बुजिनायाव आंनि साननायाव आरोखि ना, ओरैनो पलिटिकेल प्रेसार होनानै मास मोनसे मोननैसो जेलाव दोननानै बख'फिननो, जाहाथे मानसिया एसे सोलायथों, एसे अख्रा सानदोंमोन खोमा। खिन्थु बेबायदि फान्दायनाया दा एसे गाज्रि लामायाव आगान सुरनाय बायदि मोनदों आरोखि। बे पार्सनेलसो बियो, बे पार्सनेल बुंनाय माने बे नुहुरखानायखा। जुदि सासे जुदि बिदि गोनांखौ जुदि सोबायबा बाखियालाय माथो दंबावो। बेल'थ' नङामोना इनभल्भमेन्टआव 2015 14-15नि जानाखि जाथाय जानानै थांनाय, बेखौ जुदि लांबाबो गासैबोथ' ओंखारजोबगोन, गासैबोथ' लांजाजोबगोन। दा बे खोथा आरोखि। दा आङो जोंनि दा BTC सरकार, मानगोनां जोंनि CM BTCनि माबा प्रमद बर' सार, आं खावलायनो सानो, जानाखि एकर्डआ जानानै थांबाय, NLFB हिसाबै जों रावखौबो नासयाखै, रावजोंबो जों बुलायाखै, जों रावखौबो गावथाराखै, जों रावखौबो बुथाराखै। इनफेक्ट जोंखौहाय जेब्ला इनफरमेसना बिसिनाव दंजोबो, मानो होनबा 25 थारिखआव जेब्ला काजलगावआवहाय जोंनि आर्मि चिफ एम बाथाखौ जानाखि लाथुक दास आरो मनेस्वर बे OC सिभिल ड्रेसआव थांनानै लायदोंमोन, बिनि सानसे सिगां बा ओइदिनखालि मिटिं जानायनि जोंनाव इनफरमेसन दङ। एक्जेक्ट डेटखौ मिथिया, खिन्थु सानसे सिगां बा ओइदिनखालि मिटिं जादोंमोन कि बाथाखौ माबा मोनसे सरासनस्रा पलिटिकेल प्रेसाराव माबा मोनसे खालामना दोनथ'नि होननानै। मानो होनबा संगठनखौ थारमाने इनफरमेसन जों मोननाय मथेबा जोंनिया मोननै फेक्सन जानानै दं दा। मोनसे एक्सपेल जानाय मोनसे फेक्सन दङ दा, ओमफ्राय जोंनि फेक्सन दङ दा। बिसोरनाथ' दा केम्पबो गैया, माबो गैया, आंथ' मिथिया बहा थायो बहा मायो। जिखि जाया थारमाने बिसोरो थारमाने न'आव थायो नालाय, बिसोर माखासे जानाखि NLFB संगठननि जानाखि कनस्टिटिउसन दङ बिसोर मिथियो। दा आरो जोंनि बेरेखा जानाय लोगो लोगो बिसोरो जोंनि माखासे माखौ जों लुगैयो माखौ जों लुगैया बेखौ थारमाने जोंनि जानाखि मा होनो सुथ्रु थायो, बिसोर थारमाने इनफरमेसनखौ होयो आरोखि। किबा जोंनि बेनि खेथ्रआव बियो माबादों आरोखि, फान्दाय जादों। एबा BTCनि CM मिस्टार प्रमद बर' सारखौसो आङो खावलायो कि बे एसे खबर लानांगौमोन कि मा जामारदों जाथाया। आं संगठन हिसाबै लानो थिनाखै, नाथाय सासे बर' हिसाबै थारमाने लाजानो लुगैदोंमोन आरोखि, बा फन खालामजानो, बा गावनि फनथ' खालामनाङा, जोंथ' उन्दै मानसि, गावखौनो बिराद बेस्थ' थायो आरो खामानि मावो। नाथाय बियो माबा मा होनोमोनलाय, एसेबाबो गावनि मानसिफोरखौ खबर लानो मा जामारदों बेखौ थनहरबा मोजां जागौमोन। ओइदिनखालिनो जोंखौ, जोंनि मानसिखौ थारमाने माबा जयन्त मल्ला बरुवा, नोंथांमोना सिनाय जानो हागौ। बे सारा थारमाने मोनानि 2टायाव जोंखौ गावआ दिल्लीनिफ्राय फैदोंमोन। खबरखौ मिथिनाय लोगो लोगो कि जोंनि NLFBनि आर्मि चिफआ बिदि जाथाय जाबाय होननाय लोगो लोगो जोंखौ, जोंनि जानाखि काउन्सिल मेम्बार्सफोरखौ गुवाहाटियाव लेंहरदों। मोनानि 2टायाव जुदि फुंनि आरोखि ना, बेयाव जुदि जोंखौ आसामनि मा होनोमोनलाय सासे मिनिस्टारा जुदि लेंहरनो हायोमोनबा, जोंनावथ' मेरला MCLA दङ, EM दङ, जाथायखौ खोनाखाबाय मिथिखाबाय, मिडियाआवसो सिरि बुंनानै थाबायना, जों बेखौ दुखु मोनदों आरोखि। सासे आसामनि मिनिस्टारा जुदि मोनायाव जुदि लेंहरनानै जोंनि इसुखौ खोनासङोबा, बे जोंनि थाखाय गोजोनथाव आरोखि। बुंहरदों, जोङो थारमाने मिथिस्लाबाखैमोन, खबरखौ जों मोनदों, मोननाय लोगो लोगो जोङो नाजावदों, नोंसिनि दुखु खस्थ'खौ जों मिथिगौ, जाथ'वा जानाया, थाबैनो जाया, गासैबो गभर्नमेन्ट पलिसिया थारमाने टाइम लायो होनदों आरोखि। दा जोङो जेब्ला 22 जुलाइ 2 बोसोरनि सिगां 2021आव सिखारिडाङा जों जेब्ला ओंखारबोदोंमोन, बेहाय दङमोन पिजुस हाजरिका सार
ओमफ्राय जयन्त मल्ल सारबो दंमोन, बरुवा सारबो दंमोन, प्रमद सारबो दंमोन, गबिन्द सारबो दंमोन आरो सासे दंबावोमोन मा होनोमोनलायो बेखौ नामखौ बावबाय आरोखि आं। बे समावनो बिसोर लायदों जोंखौ अरुणाचल बर्डारनिफ्राय। बे समाव जुदि लायनायाव जुदि जयन्त मल्ल बरुवा सारा जुदि दासिमबो जुदि गोसोआव दंबा कि जोंनि इसुआ मा जानानै दङ, जोंनि बे जानाखि दा मानगोनां CM सार आरो डिपुटि सारा थारमाने CM डिपुटि CMआ बिसोरबो थारमाने एसे थाल लानांगौमोन कि मा जामारदों। इनफेक्ट थालथ' लानाया अब्लाबो थारमाने एसे माबा लानो लुबैदोंमोन बे मुहुर्त समाव। मानो होनबा एम बाथाया NLDBआवल' मावबोआखै, NDBआवबो बियो गैया 20 बा 25 बोसोर गावनि समखौ जानाखि जिउ जानांगौमोन बे समखौ बियो अलरेडि हारिनि थाखाय बावसोमबोबाय। बे मानसिखौ जुदि पलिटिकेल प्रेसारै जुदि मास मोनथाम मोनब्रैनि थाखाय दोनहैनांगौ होननानै जुदि जेलाव सोनानै दोनहैयोबा अत्यन्त गाज्रि आरोखि बे पुलिसा। सान्थि बिदिनो सान्थि फैया। दिनैहाय दे लिडार हिसाबै दाख्लैनो होनांगौमोन आं प्रेसमिटखौ, मानि थाखाय होआखै? मानो होनबा सानदों मा जागोन होबा। इनफरमेसनखौ कालेक्ट खालामग्रोनांगौ, बुंबानो जाया माखासे जिनिसफ्रा। दा जोंसो सान्थि दङ, दा साननानै दङ कि जेबो खालामथ'वा होननानै। दुखु मोननानै जुदि माबा खालामबा सोर रेसपन्सिबिलिटि लागोन? जेनेबा गभर्नमेन्टआ लागोन ना सोर लागोन? बेबायदि। दा जिखि जाया जोङो दा आसामनि CM मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों जोङो कन्टेक्ट खालामनो नाजागोन। बे सप्तायावनो जुदि एपइन्टमेन्ट मोनोबा लोगो हमगोन होननानै इनफरमेसन फैफिनदों। मानो होनबा जोंनि मानसिया दंहैयोमोन। माने दिनैबो लोगो हमनो हागौ, बा बे सप्तायाव जायाबाबो थारमाने नेक्स्ट सप्तायाव थारमाने विदिन द सर्ट पिरियड अफ टाइम जोङो आसामनि चिफ मिनिस्टारजों लोगो हमनानै जानाखि जोंनि जाथाय जों बेखौ खोन्थाहैगोन आरोखि। जायखिजाया आंनिफ्राय रायजो राजाफोरखौ खावलायो गुरैयै धैज' था। मानो होनबा बे जुगा बुलायनाय सुलायनायजों नङा, मेलेम नांगौ, माथा बाहायनांगौ। माथा बाहायनो रोङाबा जों एसेयावनो एसे गब्र'गोन, बेनो आरोखि। दा आङो रायजो राजाखौ आरो खनसे खावलायबावो, जाहाथे उन जोलैयाव बेबायदि एक्सन एब्र'ड दाखालामथों। एक्सन एब्र'डआवनो जोङो बेबायदि भुगिनांगासिनो दङ। बेफोरबायदि खालामा हसिया जुदि खौसेथियै जुदि जों आवगायलांनो हायोबा जों बड'लेण्डखौबो मोनगोन। दा जोबनायाव जेब्ला आङो आर्मि चिफखौ लोगो मोनदों दहायो, बे मोनसे मेसेज होलांदों। बे आंनि नङा बियो, मानो होनोमोनलाय जोंनि आर्मि चिफ एम बाथानिफ्राय थारमाने बे बुंदों आरोखि ना, हारिनि थाखाय गोसो होनानै मावोबा दुखु खस्थ' सहायनाङो, अब्लाबो जों फावसायनाङा, सानसेबाबो जों देरहासार जागोन, जै बर' हारिनि होननानै बे थांदों आरोखि दहाय। गोजोन्थों। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।